दिनै 2026 मायथाइनि 24 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जुनियर फुटबल कम्पिटिशन जि जननि गेलेनायखौ बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायदों। सनम वांचुक बिथाङा गावनि उखैहाब सोमावसारनायखौ 26 साननि उनाव सिफायबाय। मुंदांखा बिगियानगिरि आरो आबहावा सानथौगिरि सनम वांचुकआ मिरुनि मन्थ्रि जेपि नड्डा आरो जितेन्द्र सिंहखौ लोगो हमनायनि उनाव उखैहाब सोमावसारनायखौ सिफायदों। मख'नो गोनांदि समाज सिबियारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि सोलोंथाइगिरि बिगियानगिरि आरो सानथौगिरि सनम वांचुक बिथाङा उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबनाय बुब्लियाव नुनो मोन्दों। मन्थ्रि जेपि नड्डा बिथांखौ 1 नं बालाजार गामिनि थागिबि स्टिरलिना नार्जारि 19 बोसोर बैसोनिखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेयावबा दोनखारलांनायनि एफआइआरआव अजद होदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 1 नं बालाजार गामिनि थागिबि जिरमिया नार्जारि आरो निरला नार्जारिनि फिसाजो स्टिरलिना नार्जारिखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि एबा लानानै खारलांनायनि बिमा-बिफाया एफआइआर खालामदों। बे जाथायखौ लानानै फिसाजो स्टिरलिना नार्जारिखौ मोनफिननांगौनि नोजोराव बेंटल आउटपस्टआव एफआइआर होदों बिमा-बिफाया। खर'सा आसामाव दैबानाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया 50 जाबाय। नाजिरायाव दासिम खमैबो 40 नखरनि सुबुङा गोमानानै दङ होनना फोरमायथिदों। 60,000निबो बांसिन नखरा मोब्लिब सिबिथायनिफ्राय जानगाराव दङ। लोगोसे शिबसागर सराइदेव आरो जरहाटनि 20% सुबुङा दासिमबो थाबथानानै दङ होनना दैबाना थासारिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय फैगौ सनिबाराव मिरु सोरखारनि मोनसे थान्दै हान्जाया फैगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। थामथि तामुलपुर जिल्ला उसु चेम्पियनशिप बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लानि उसु गेलेगिरि आरो लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे गोख्रों थुलुंगाखांहोनो थांखिजों फैगौ 25 आरो 26 जुलाइ खालाराव थामथि तामुलपुर जिल्ला उसु चेम्पियनशिप खुंनाय जागोन। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा कमिउनिटि नब्लाङाव बे बादायनाय हाबाफारिखौ खुंनो लादों। क'क्राझाराव जौ जुवा तिर एन्डि खेला ड्राग्सनि हेंथायै रागा एबुएमसुनि एबिएमसुनि मिरु गाहाय नेहाथारि जाइदुल इस्लामनि दैदेननायाव एबुएमसुनि मोनसे थान्दै दोलोआ जिल्ला कमिसनारनो गोसोखां बिलाइ गथायना जौ जुवा ड्राग्सनि गोसारनायखौ बन्द खालामनो दाबि खालामदों। गोसोखां बिलाइ गथायखांनायनि उनाव खौरां बिजोङाव बिबुंथि लाखिदों नेहाथारि जाइदुल इस्लाम बिथाङा। बरपेटायाव आइजो देहा फालांगिनि बादा होस्रांदों। मानस गेस्ट हाउसआव पुलिस बिफाना गोख्रों सेबनानै 9 आइजोजों लोगोसे 7 सेंग्राफोरखौ खादों। गोलाव साननिफ्रायनो गेस्ट हाउसआव सोलिगासिनो दङमोन आइजोनि देहा फालांगि। अखिल गगৈ बिथांनि नुजाथियैयाव एमएलएखौ लानानै सदनाव सावरायदों। सदननि बायजोआव अखिल गगैआ कंग्रेसखौ दायनिगिरि खालामनायनि अजद वाजेद आलीनि मैया अखिल गगৈ बिथाङा गाज्रि आखु दिन्थिफुंदों होनना बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि। अखिल गगैआ टेबुलाव गसंनाय नुथाय रायजोआरि खालामनाय जागोन होनना फोसावदों बुंथिगिरिया। बिटिसि हाग्रा बिफाननि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि थिसनथाइनि गेजेर आनजादा दिनै थुंगेबाय। थिसनथाइ खान्थिया आबुङै गोग्गो गेना गोरोन्थि गैयै रोंग'थिनि बिथायाव खुंफुंनाय जागोन होनना दाबि खालामदों सिएसबिनि मासिगिरि प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङा। जोङो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड बे फिजिकेल फिटनेस टेस्टखौ थांनाय 6 जुलाइनिफ्राय जोङो आरम्भ खालामदों। 6 जुलाइनिफ्राय 11 जुलाइसिम जोंनि फरेस्टार 1नि परीक्षा जादों आरो बे जोबना थांबाय मोजां। ओमफ्राय 13 थारिखनिफ्राय नै दिनैसिम जोङो फरेस्ट गार्डनि थाखाय फिजिकेल फिटनेस टेस्टखौ जोङो लादों। दा 6 थारिखनिफ्राय आरम्भ खालामनाय दिनैसिम जोंहा बहाय जेबो इनडिसिप्लिन बा मोनसे गाज्रि जाथाय जेबो जायाखै। जोङो बयनिबो सहजगाव रायजो राजा केन्डिडेट आरो नोंथांमोन सांबादिकफोरनि सहजगाव जोंनि अफिसार आरो स्टाफफोरनि सहजगाव गासिबो परीक्षाखौ जोङो खुब पिसफुलि बा शान्तिपुर्ण भाबै लानो हादों आरो मोजां जालांदों। आरो दिनै जोबथा दिन आरो बे जोबथा दिनाबो जोंना मोजां थांगोन होननानै आसा खालामदों आङो। आरो मैयासिम
जोङो गासै 22,000 केन्डिडेट जोङो रिक्रुटमेन्ट खालायनानै लानो हाबाय। 22,000सो पास जादों आरो दिनै बेसेबां पास जागोन बेखौथ' दा बुंजानाय नङा, बे उनाव मोनथिगोन। जायखिजाया दिनैबो 2,000सो केन्डिडेटआ फरिखा होगोन। दा बिनि बिथोराव माखासे फेल, माखासे पास बिदि जागोन। दा बेसेबां जायो बेखौ उनाव मिथिनो मोनगोन। दा नैबे फिजिकेल फिटनेस टेस्टआ दिनै जोबनायनि उनाव जोङो एक सप्ताहनि बिथोराव बिनि रिजाल्टखौ होनो नाजानोसै। ओमफ्राय रिजाल्टखौ होखांनानै बिनि कयेकथा दिनाव जोङो रिटेन टेस्टखौ लानो थाखाय जों नाजागोन। उनाव जायफोर रिटेन टेस्टआव क्वालिफाइ जागोन जों बेफोरखौ आरो अरेल लागोन, ओमफ्राय सिलेक्ट खालामनानै जोङो एपइन्टमेन्ट होगोन। आसा खालायो जोङो गासिबो केन्डिडेटखौनो गावसोरनि फिटनेस आरो इलिजिबिलिटि अनुजायै मेरिट बेसिसाव जोङो गासिबो होनो थाखाय जोङो अलरेडि जोङो प्लेनिं लादों आरो बेबायदिनो जोङो होनो हागोन होननानै जों आसा खालामदों। सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय दतमा हालामनि बड'फा इउ एन ब्रह्म गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा नैथि थुनलाइ गाथोन हानजानि जोनोम सानाव थुनलाइ गाथोन मुंनि खुगा लाइसि बेखेवगिरि महरै बाहागो लानायनि गेजेरजों प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे फोरमायथिखौ होदों। दिनैहाय थुनलाइ गाथोन बे दतमा हालामाव जोनोम मोननाय मोनसे थुनलाइयारि आफाद। दा बेवहाय खुगा लाइसि बेखेवगिरि महरै आंखौ लिंनानै लाबोदों। दा बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय दतमा हालामनि दिनै समाज सिबियारि बिथांमोन आरो जोंनि फरायसाफ्रा लोब लोब बाहागो लादों आरो थुनलाइ सोरजिनायाव दिनै बिहोमा होदों। बे थुनलाइ गाथोनाव गोबां जोंनि सिनियर जुनियर लिरगिरिफोर बिथांमोना लिरबिदां हरदों। दा बेवहाय आं सासे थुनलाइ मोजां मोनग्रा, थुनलाइखौ फेहेरग्रा सासे बर' फिसा जानानै बे दतमा हालामाव जिहेथु जोंनि इयुथ्सफोरखौ लानानै, जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे थुनलाइयारि जावरिखांनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहाय आं सासे समाज सिबियारि हिसाबै आं राङारि अनसुंथाइ हरदों बिजाबखौ साफायनो थाखाय। आरो बे बिजाब साफायनायाव जेसेबांनाखि खस्थ' खालामबाय सुजुगिरि आफादफ्रा बिथांमोननिसिमबो आं साबायखर जासिदों आरो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि बुहुमाव जायफोर बर' माहारि दिनै बर'फोर दिनै थांनानै दङ, जाहाथे बयबो थुनलाइखौ मोजाङै सोरजियो, बिश्व दरबाराव जाहाथे जों लांनो हायो। दिनै जोङो नाजाबाय थादों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे इउनिभारसिटिफ्राव बर' साबजेक्ट इन्ट्रडिउस खालामनायनि थाखाय। दाख्लै जोङो बावैसो सिगां जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमहैनानै बिटिसिनि मोनसे टिमा जों लोगो हमहैदों, बेवहाय आंबो दंफायोमोन। दा बिथांमोना बुंदों जोंनि बड' स्टाडि सेन्टार गायसनगोन आरो मास्टार डिग्रि बड' एम आइल आव फरायनो थाखाय खाबु होगोन। दा बिथांमोना कर्पास फान्ड बिदों। दा बेखौ जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय 10 कोटि थाखा हरब्लानो बिथांमोना स्टार्ट खालामसिगोन। दा बे फैगोन बोसोरनिफ्राय दा एकाडेमिक इयार हिसाबै जों बड' साबजेक्टखौ मास्टार डिग्रि फरायनायनि खाबु बा स्टाडि सेन्टार गुबुन हारिफ्राबो जाहाथे बर'खौ सोलोंनो हायो, बे खाबुखौ जोङो जोंनि भारतनि राजथावनि दिल्लीयाव जों मोननो हानायनि मोनसे हाबाफारि दिनै जानानै फैबाय। बेबादिनो जोङो गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्रावबो दिल्ली इउनिभारसिटि, त्रिपुरा इउनिभारसिटि बा बुहुमाव थानाय जेसेबांनाखि इउनिभारसिटिफोर दङ बेयाव गायसननायनि जे बेबस्था बेखौ जों बिटिसि सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। दा दिनै खावलायनो लुबैदों जोंनि जाहाथे इयुथ्सफ्रा बांद्राय माने बे मबाइलखौ बाहायाबालानो फरायनाय समफोरखौ मोजाङै दिहुननानै लायो। आरो जोंनि बे थुनलाइयाबो दा मोनसे डिजिटाइज सिस्टेमजों थांनांसिगोन। जोङो मेनुवेल बिजाब साफायनायलाय' नङाबाबो माखासे डिजिटाइज सिस्टेमजों जाहाथे जोङो खन्थाइफोरखौबो जाहाथे जोङो पाब्लिस खालामनो हायो, बेबादि सिस्टेमाव जों थांनांसिगोन। दिनै माने जापानिसफ्रा जेबादि लिटारेसारखौ डेभेलप खालामदों, चाइनिसफ्रा जेरेखम डेभेलप खालामदों, दा बेबादिनो जोंनि बर' थुनलाइखौबो जौगाहोनोबा जों माखासे डिजिटाइज सिस्टेम, कम्पिउटाराइज सिस्टेम बेखौबो जों दिनै लांफानांसिगोन, AI सिस्टेम। दा बेबादिजोंनो जों थुनलाइखौबो जों लांफानांसिगोन। जे मुगाया जेरोखोम थांदों बिदि जों थांफानांसिगोन। दा ओंखायनो बे डिजिटाइज खालामनायनि जे फर्मुला बेफोरखौ जोंनि रोंगौसाफ्रा दिनै दिहुननांसिगोन, जोंनि एक्सपार्टफ्रा दिहुननांसिगोन। बोरैबा जोङो बड' लिटारेसारखौ डिजिटाइज खालामनो हायो, बोरै जाहाथे जोङो मबाइलनि गेजेरजोंनो बर' लिटारेसारखौबो जोङो जाहाथे बुहुमाव माने जोङो फोसावनो हायो, फेहेरलांनो हायो। बिनि थाखाय जोङो सेमिनारफोर बानायनानै जोंनि थुनलाइ आफादा, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा जायफ्रा माने थुनलाइजों जड़ित' दङ, बिसोर दिनै बेफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय दिनै नाजाबाय थानांसिगोन।